खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 16 जानुवारि 2026 शुक्रबार बाराय। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिन्थिनो हागोन दि दिनैनि सानसेयारि फान्जामुथिया खायसे राशिफोरनि थाखाय बोरै बारलांगोन। गिबि राशि महरै मेष राशि। दिनैनि सानाव मेष राशिफोरा खामानि फारसे जौगासारनाय मोननो हागोन, नाथाय नोंथांमोना दिनैनि सानाव रावखौबो फोथायिया मोजां। जायखि जाया बिथिङाव गिदिर थिरांथा लानायनि सिगां मोजाङै नायबिजिरग्रोनाया गोनांथि। नखराव गोदान खामानिफ्रा मावफुंजानो हागौ। बरादा हेफाजाब होगोन। नखराव गोदान मुवा बेसादफोरखौ लाबोनो हागौ। जुलि जानायफोरनि थाखाय गाहाम सान। मेष राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। राशि बादियै वृषभ राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। खामानि फारसे जाफुंसारनाय मोनगोन। थासारियाव बरादा हेफाजाब होगोन। बेफार फालांगियाव लाब मोननो हागोन। फरायसाफोरनि थाखाय मोजां सान। थाबथानानै थानाय फैसाफोरखौ मोननो हागोन। नखराव गोजोनै बारलांगोन। वृषभ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। राशि बादियै मिथुन राशिफोरनि थाखाय दिनैनि साना खुसियै बारलांगोन। गोहो बोलो बाहायना खामानि मावनाया गोनांथि। मोजां मोनलायनायाव गोरोन्थि बुजिलायनाया जोबस्रांगोन। खरसा बिथिङाव आखाइ हमथाना सोलिलांनाया मोजां। फरायसाफोरा जाफुंसारनाय मोननो हागोन। मिथुन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कर्कट राशि। राशि बादियै कर्कट राशिफोरा दिनैनि सानाव गोहो बारायगोन। केरियार फारसे गाहामै बारलांगोन। थासारिया गोरायै बारलांगोन। खामानि फारसे जौगासारनाय मोननो हागोन। नखरनिफोरजों रंजा खुसियै दिन बारलांहोनो हागोन। सावस्रि फारसे गाहामै बारलांगोन। कर्कट राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। सिंह राशिफोरनि थाखाय दिनैनि साना लाब गोनां जानानै फैगोन। आय बांहोनो हागोन। खामानि फारसे बिबाना बांगोन। जब बिथिङाव जौगासारनाय मोनगोन। जुलि जानायफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। सिंह राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। कन्या राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव लोगोआरिफोरनि आबुं हेफाजाबखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव लाब खालामनो हागोन। फरायसाफोरनि थाखाय मोजां सान। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। सोमोन्दोआ मिलौदो जागोन। खुगाखौ हमथाना बाथ्रा बुंनाया गोनांथि। कन्या राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। तुला राशि। राशि बादियै तुला राशिफोरा खस्थ'नि फिथाइखौ मोननो हागोन। लांलाय लाबोलाय बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। खायसे खामानि बिथिङाव दाय गोलैजानो गोनांबो जानो हागौ। बे बिथिङाव सांग्रां जानाया गोनांथि। जिउनि लामाया गेवगोन। जुलि जानायफोरनि थाखाय मोजां सान। फरायसाफोरनि थाखाय मोजां। तुला राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि। राशि बादियै वृश्चिक राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। खामानि फारसे गुबुननि मदद मोननो हागोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय गोसोआव खुसि जाखांफैगोन। आंगो लोगोजों मोजां सम हगार हरनो हागोन। थासारियाव गाब गोनां जानानै फैगोन। सावस्रि फारसे सांग्रां जानाया मोजां। वृश्चिक राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन। धनु राशि। राशि बादियै धनु राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। नखराव सोलिनाय खायसे नारसिनथायफोरा गैया जागोन। सावस्रि फारसे सांग्रां जानाया मोजां। गोजाम लोगोजों लोगो मोनलायनो हागौ। जायजों गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। गोदान प्रजेक्टफोरा मावफुंजानो हागौ। धनु राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। मकर राशि। राशि बादियै मकर राशिफोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङै बारलांगोन। नखरनि सुबुंफोरनिफ्राय हेफाजाब मोननो हागोन। बिदा फंबायनि मदद मोननो हागोन। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। केरियार फारसे गाहामैनो बारलांगोन। गोदान लोगोफोरजों लोगो मोनलायनो हागौ। बिदा फंबायनि मदद मोनगोन। फालांगियारि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। मकर राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला।
कुम्भ राशि राशि बादियै कुम्भ राशिफोरनि थाखाय दिनैनि साना समाजारि आरो राजखान्थियारि बिथिङाव जौगासारनाय लाबोना होफैनो हागौ। नखर संसाराव अनज्लायनाय फैगोन। खायसे बाथ्रा खोथा फारसे सानखांनाया मोजां। फालांगियारि बिथिङाव लाब मोननो हागोन। नखराव एनायनि सोमजिखांनो हागौ। खुगाखौ हमथाना बाथ्रा बुंनाया गोनांथि। लोगोजों मोजां सम हगारहरनो हागोन। कुम्भ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब। मीन राशि बादियै मीन राशिफोरा नखर संसाराव गाहामैनो बारलांगोन। गथ' गथायखौ लाना असान्ति मोनखांनो हागौ। थासारियाव जौगासारनाय मोननो हागोन। बेफार फालांगियाव लाब मोननो हागोन। बिमा बिफानि सावस्रि फारसे सांग्रां जानाया मोजां। बांद्राय खरसानि थाखाय जेंना जेंसि नुजाथिनो हागौ। फरायसाफोरा जौगासारनाय मोननो हागोन। सावस्रिया गाहामैनो बारलांगोन। मीन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअ'खौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे भिडिअ'खौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउसफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।